start asupun lagai deu asupun lagai deu asupun lagai deu hello logoफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि JoYpul YouTube चेनेलाव दिनैनि भिडिअआव दिनैहाय मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना नायनो मोजां मोनोब्ला नायलांदो आरो लोगोसे एसे सापर्ट होदो जुदि रावबो मिनियाबा ओमफ्राय मिनिलाथ' मिनिबायसै ओमफ्राय नैबे दैखौ खुगा सिङाव लानांगोन नायदो आरो हेफाजाब होलायदोथ' माबायदि जागोन मिथिया फकास दा केमेरा ready start asupun lagai deu asupun lagai deu asupun lagai deu एबार नैबे बिथाङा होनसिगोन जों लोंनायसै अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकल रेडी दे Ini hidup rame. Tap ra. Ini dia udah. Là gõ sao ai đánh anh gì bố Đâu thì vậy đã mất thì bà đã thôi đừng video nào cái gì đâu video nào đây nó có đã bảo luôn video đi thôi 고개 같이 대가 이분 완전 누가 많지 완전자 이 카우 이팅 나우 엔 반루 골라 무디라는 골라 무디라 다라라라 Em sẽ được không bọn बड़ा हरामी हो बेटा कंट्रोल कंट्रोल मिस्टर जंगला पेपरnya hewan ini pala nah ayo dong nih ayo nih mak boy come and sit down comply everybody sani lu sih neng sih everybody ini jangan lên ready 1 2 3 lagai deu menjawab first round थांबाय second round थांबाय बारि third round
एबारनि बिदि रायलायनायले जिब जुनारनि गाबनायसो एबार दिनसो Hei, ama आंनिफ्रायल' फार्स्टआव दस्रानिफ्राय लागोन फार्स्ट राउन्ड थांबाय फार्स्ट राउन्डआव बे मोनबाय सेकेन्ड राउन्डआव नैबेनो बिथाङानो मोनजाबाय एबार थार्ड राउन्ड Mari kita lah. Ani tambah deh. Ebar lagi. 1, 2, 3. Wah. Wah. Bye. Kangi. Mister Nala simbor gue hari ini bare. Maksudnya sih sana. Bikin bye. Dia lalu sudah saya. Mandi gak nih? Kod. Ya tuh benar benar mbak. Balu. Jangan lagi pak. Him. Ay balu ini be salaya. Kamera nai. Ada yang 2, 3. Saya gusuni ebarnya gusuni. Mbak semi. Kalau lana nggak ada apa-apa pak. Me. Ayo di mana? One, 2, 3. Asal pun. Lagai dia. Asal pun. Lagai dia. Asal pun. Lagai dia. Lagai dia asal. Lagai dia punya asal. $2,000 years later. लोगोफोर माने रावबो मिनि होनो हालायाखिसै नालाय बेखायनो जों बुनाय गेलेनोसै जायनो बुनो हागोन बे मोनजागोन आरो जायनो बे बाथामखौ बुफैनो हागोन बे दावदैखौहाय मोनजागोन बिथांखौ खाजेनबाय फार्स्ट टाइम औ Budak
आंलाय सानदों दावदैनिसो कम्पिटिसन सोर बांसिन जानो हायो बिदिलाय कार्टुनल' नांगोन माथो ओरैबायदि जासोग्रा दं नैबेथ' बुंनांखाया बेखौथ' दावदैखौ जाबावासो दावदै जासोग्रासोखा हो मिनिलायखौ गेलेबावनोसै गान खननाय थ' दिनैनि भिडिअआ बेनोसै जुदि नोंथांमोना नायना मोजां मोनबायब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायबाय थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय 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 बाय